खुलुमबाय बिटिआर निउस चेनेलाव गासैखौबो बरायबाय। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालायदो आरो बे खाथिनि बेल आइकन बेलखौबो थुनानै होदो जाहाथे गोदान भिडिअ बानाय सिगांग्रो नटिफिकेसन सौहैनो हायो। बेसेन नाङै जोलुर फोरोंथाय बादा फोरोंथाय होदों जरनाय दख'रा एबसुआ। धेमाजि जिल्ला जरनाय दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव 15 दिननि थाखाय जोलुर फोरोंनाय बादा हाबाफारि लानाय जादों। फिन खेबसेबाव चिराङाव गुबुन मोनसे दै बानानि जेंना सोमजिदों। चिरां जिल्लानि दाउस्रि पि सि डि सि नि सिङाव थानाय नाख्रेबदाव बाजारनि 2 किल'मिटारसो जानथाइ थानाय लावख्रिगुरि गामियाव साहा थानाय भुटान हाजोनिफ्राय बोहैबोनाय निज्ला दैजों खुरखाना गामि थागिबिफ्रा लावख्रिगुरि गुदि फरायसालिनि जोलुर गेलेग्रा फोथाराव राहा बादा थानो गोनां जादों। आदब आरो गुन गोनां सोलोंथाइ मावथांखिजों चिरां जिल्ला बिजिनि सिङाव थानाय मंगलयान दालाइ एबसुनि मावख'आव मैया फरायसाफोरखौ लानानै गोसो थुलुंगा होनाय जिउ दानायनि सुबुरुन होनाय हाबाफारि लानाय जादों। मधुसूत्रधर मुंनि सासे हिनजावसाया थांनाय 16 आगस्ट साननिफ्राय गोमानानै दं। धेमाजि जिल्लानि लाइमोनखुसि गाव पन्सायतनि सिङाव थानाय मोसाखिबारि सफरि गामियाव लानो सुत्रधरनि फिसाजो थरायना मधुसूत्रधर मुंनि गथ'आ थांनाय 16 आगस्ट खालार फुंनि 8:00 रिंगा समनिफ्रायनो नखरनि रावबो मिथिया मोनै गोमानानै दङ। दायो नखरनि सुबुंफोरा नागिरबाबो जेरावबो खौरां मोनाखै, लोगोसे जोबोद दुखुआव दङ। बेनिखायनो नखरनि सुबुंफोरा जाय पुलिस थानानि खौरां हैदोंमोनब्लाबो दासिमबो गोमानाय सुबुंखौ मोननो हानाय जायाखै। लोगोसे नखरनि सोद्रोमाफोरा गोमानाय थरायना मधुसूत्रधरखौ सोरबाफोर बहाबा नुसनो एबा लोगो मोनफ्लाङोब्ला नैबे 99573903 99573903 जानबुं नम्बराव नखरनि सोद्रोमाफोरनो फोरमायहरनो खावलायदों। बुंनाय लोगो लोगो खामानि मावदों। दानि बिटिआरनि सरकारा चिरां जिल्लानि सिसुबारि गामि रैखा होनो थाखाय बि टि सि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि एन डि ए बि सांग्रां ब्रह्मनि बानजायनायाव मैया दै दानग्लायनाय खामानिया मावफुंजाबाय।